खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव साननैल'सै थामहिनबा फैगौ 9 एप्रिल खालाराव रायजोनि गासै 126 विधानसभा बियाबाव बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बे 126 विधानसभा बियाबनि गेजेरावनो 19 नं सिडली विधानसभा बियाबाव UPPLनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौनो जेरैखि जाया मिया सुबुंफोरा थामहिनबा माइनरिटी सुबुंफोरा देरहा होनो थाखाय थांखि लानांगौ आरो थांखि लागोन होननानै बे समाव सासे देहायारि जेंना मिया एबा माइनरिटी सुबुङा गोख्रों बाथ्रा बुंदों। बिथाङा बेबायदि बेटारि गारि सलायनानैब्लाबो रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथि फैनाय मेलाव बाहागो लानानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव आथिखालनि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंगासिनो दं दि दायो मियाफोरनि हाराखौ सिमफायबाय आरो फैबाय थानाय समाव जुदि BJP सरकार फैयोब्ला एबा NDA सरकार फैयोब्ला मियाफोरनि राजहारा सिमफायगोन बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों सासे सिडली विधानसभा बियाबनि सिङाव थानाय भटार्सआ थामहिनबा माइनरिटी सुबुंफोरा आरो बिथाङा फोरमायदों फिननाय होगोन रोजा रोजा थामहिनबा 40,000निबो बांसिन माइनरिटी सुबुंफोरा सिडली विधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ भट होनानै देरहासार खालामगोन आरो NDA दोलोखौ बे बाराव सरकाराव फैनो होआ एबा फैनो हाया एबा NDA सरकाराव फैनो हाया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय जा BTC काउन्सिल बिसायख'थियाव BPF राजखान्थि दोलो थामहिनबा NDA नि एलायन्स BPF राजखान्थि दोलोनो मिया सुबुंफोरा थामहिनबा माइनरिटी सुबुंफोरा 80% भट होनानै सरकार दाहोदोंमोन नाथाय आथिखालाव जाय BPF दोलोआ मियाफोरनि राजहारा सिमफायनायजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेदों बेखौ फिननाय होनो थाखाय बाथ्रा बुंदों सासे देहायारि जेंना गोनां माइनरिटी सुबुङा फैनानै रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनाय मेलाव बाहागो लाफैनानै बेबायदि गोख्रों अजद दैखांदों आरो फैबाय थानाय समाव जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव UPPLनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ सिडली विधानसभा बियाबाव 80% बांसिन मिया सुबुंफोरा रनजित बसुमतारी बिथांनो भट होनानै देरहा होनांगौ आरो देरहा होगोन होननानै बिथाङा खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला UPPLनि बिजाथि सिडली विधानसभा बियाबनि रनजित बसुमतारी बिथांनो भट होनायनि सायाव आरो NDA नि बिजाथिफोरखौ माबोरै फेजेननायनि बाथ्रा बुंदों आरो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव जाबायदि राजहारा सिमफायनायनि बिथाङा बाथ्रा बुंदों बिनि सायाव माबायदि फिनजाथाय होदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। ट्रेक्टरक भोट दिबा লাগিব मामाक भोट दिबा नाजाब राजहार मियाक राजहार मारि राजहार भाঙাই দিব এবার সকলে ভাই বন্ধু আমার মিয়া ভাই ট্ৰেক্টৰক ভোট দিব জয়যুক্ত কৰিব। মই এটা এই টাৰাই চাইকেল লৈ আহিছোঁ বেটাৰী সেই গাড়ীখন লৈ তাৰ মিটিং চাব আহিছোঁ ট্ৰেক্টৰৰ মিটিং সেই মিটিংখন ভালে লাগিল মানুহ মেলা হ'ল শান্তি লাগিল এবাৰ জয়যুক্ত সকলে কৰিছে যে ট্ৰেক্টৰক ভোট দি জয়যুক্ত কৰিব। ট্ৰেক্টৰৰ জন্য কেণ্ডিডেট দিছে ৰঞ্জিত বসুমতাৰী। এবাৰ আগত মই আগৰ পৰাই মানে প্ৰমোদ বৰৰ লগতে আছিলোঁ মই মানে এতিয়াও আছোঁ মই ট্ৰেক্টৰক UPPLক ভোট দিবৰ জন্য জয়যুক্ত কৰিছোঁ। মোৰ পৰিয়াল 7 জন আছে। যদি এবাৰ আমাৰ প্ৰমোদৰ ছাৰ যদি জিকি যায় যোৱাৰ পিছত মই এটা অনুদান মাৰুতি হেণ্ডিকেট নিচে নেংৰা মানুহৰ মাৰুতি গাড়ী এটা আছে এই গাড়ীখন প্ৰমোদ বৰৰ ছাৰৰ পৰা ল'ম আৰু কি। 17 বছৰ চৰকাৰ চলাইছে UPPL দলৰ নেতৃত্বত প্ৰমোদ বৰৰ 5 বছৰ চৰকাৰ চলাইছে ডিফাৰেন্সটো কি আছে বুলি ভাবো কেনেকুৱা চৰকাৰ চলাইছে প্ৰমোদ বৰ ভালে চলাইছে 5 বছৰ যিনা হাগ্ৰামা ছাৰ 5 বছৰ চলাৰ পিছত একো কৰা নাই বা একো পাওয়া নাই
প্ৰমোদ বড়ো ছাৰ 5 বছৰ চলাৰ পিছতে মই ভালে পালোঁ তা শান্তি থাকিব পাৰিছোঁ দেশত শান্তি থাকাতে মই বা গোটেই মানুহগিলা পৰিৱেশ ভাল হ'ল প্ৰমোদ বড়ো ছাৰো জ্ঞানী হিচাপতে কাম কৰিছে মানুহক অন্যায় অত্যাচাৰ কৰা নাই আপুনি সাইকেল চলাই আহিছে মই চাইকেল চলাই আহিছোঁ যে শুনা পালোঁ যে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ মিটিং আছে এইবাৰ মিটিঙত মানুহ যাই আছে মই লাহে লাহে আহি লওঁ আৰু কি ভৱিষ্যতৰ যোনটো ৰঞ্জিত বসুমতাৰী কি আহ্বান বিচাৰিব ৰঞ্জিত বসুমতাৰী যদি এইবাৰ জিকি যাৱাৰ পিছত মোক কিবা এটা শান্তি দেৱা অনুদান বস্তু তাৰ ব্যক্তিগত দিলে হ'ব এটাই আপোনাৰ নামটো কি আছে আব্দুল মুসা আলী মুন্তল ঠিক আছে জায়গাটো 1 নং দাওখানা ঘৰ চিডলি